हेलौ लोगोफोर बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबावबाय। सार्कोल अफिस एबा रेभिनिउ डिपार्टमेन्टआव भेकेन्सि ओंखारना फैगोन लोगोफोर गासै दङ 439 खालि जाना दङ एबा लांदां जाना दङ। दा बेयाव जों एप्लाइ खालामनोबा क्वालिफिकेसना बेसेबां नांगौ आरो लोगोसे पस्टआ मा नोंथांमोननो गासिबो डिटेल्स होगोन। थ' बेनिखायनो भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांदो आरो चेनेलाव गोदानै फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। बेबायदिनो साख्रिनि आपडेटखौ मोनबाय थागोन। दा लोगोफोर जेब्ला ग्रेड 4 ओंखारगोन दा पस्टआ अनलि ग्रेड 4ल' ओंखारगोन होनना बुंदों बे सार्कोल अफिसाव एबा रेभिनिउ डिपार्टमेन्टआव। दा बेनि पस्टआ डाटाया सफैखाबाय 439 दङ आरो दा आसामावथ' 1 लाख साख्रि होनायनि खोथा होगासिनो दङ। दा बेखौनो रिफारेन्स लानानै भिडिअ खालामबाय लोगोफोर। भेकेन्सिया ओंखारना फैबाय 439ल', नाथाय एप्लाइ दानो जाथ'नाय नङा। जेब्ला एप्लाइ जागोन अब्ला नोंथांमोना अफिसियेल वेबसाइटआव थांनानै नटिफिकेसन नायनो हागोन आरो दायो गैथ'खाया आरो जों थांगोन लास्टआव अफिसियेल वेबसाइटआव। दा नायदो लोगोफोर, बेयाव जों सावरायनो लानाया बेनो जे ग्रेड 4आ मा आरो लोगोसे बेयाव एप्लाइ खालामनोबा मा मा डकुमेन्ट्स नांगोन, बैसोआ बेसेबां नांगोन। दा बे रेभिनिउ डिपार्टमेन्टआ पस्टआ 439 दङ। दा बेनि गेजेराव क्वालिफिकेसना मिनिमाम 8 पास जानांगोन आरो जायफोरा 8 पास जाबाय अब्ला नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन। हिन्जावफोर हौवाफोर गासैबो एप्लाइखौ खालामनो हागोन। नाथाय डकुमेन्ट्सआ नोंथांमोना 8 पासनि मार्कशिट आरो फार्स्ट सार्टिफिकेट नोंथांमोना थानांगोन। बेनिफ्राय जायफ्रा 10 पास जाबाय नोंथांमोना 10 पासनिखौ नांगोन आरो 10 पास 12 पास ग्रेजुवेट बेयाव एप्लाइखौ खालामनो हागोन। जेब्लानोखि अफिसियेल नटिफिकेसन मोनगोन अब्ला जों एप्लाइखौ खालामनो हागोन। नाथाय दायो एप्लाइ लिंकआ गेवथ'वाखै। दा बेनिफ्राय डकुमेन्ट्सआ बेनो फरायनायनि डकुमेन्ट्सआ नांखाजोबगोन। बेनिफ्राय एक्सट्रा होनोब्ला जोङो एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज सार्टिफिकेट थाथारनांगोन। बेखौ नोंथांमोना इसु खालामना लाबानो जाबाय। दा बेखौ डिस्ट्रिक्ट एक्सचेन्ज अफिसाव खालामो। नोंथांमोना बेयाव थांनानै इसु खालामदो, सानसेयाव मोनगोन। दा बेखौ खालामनोबा गासिबो डकुमेन्ट्सखौ लांफानांगोन, क्वालिफिकेसन लांफानांगोन। बेनिफ्राय एक्सट्रा होनोबा कास्ट सार्टिफिकेट नोंथांमोना लांनांगोन। दा बेनिफ्राय बेयाव एप्लाइ खालामबा मिनिमाम बैसोआ 18 इयार्सनिफ्रायनो एप्लाइ खालामनो हागोन। एसटिफ्रा आरो 45 इयार्ससिम एप्लाइखौ खालामनो हागोन। दा बेनिफ्राय लोगोफोर दा एक्सट्रा डकुमेन्ट्स होनोब्ला एप्लाइ खालामनायाव नोंथांमोना नांगोन जास्ट कास्ट सार्टिफिकेट नांगोन। बेनिफ्राय एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज नोंथांमोननि सार्टिफिकेटआ थानांगोन आरो अब्लासो एप्लाइखौ खालामनो हागोन। दा जोङो थांसै फैदो अफिसियेल वेबसाइटआव। दा रेभिनिउ डिपार्टमेन्टनि वेबसाइटआव फैबाय आङो। दा बेयाव फैनोबा नोंथांमोना बेबायदि revenue-assam.nic.in होनानै फैनांगोन आरो बेबायदि बेयावनो इन्टारफेस मोनगोन। दा बेयावनो स्क्रिनाव जेरै खारबाय थादों बेबायदि मोनगोन। दा लिंकखौ आङो भिडिअनि डिसक्रिपसनाव होना होबाय, नोंथांमोना चेक खालामबाय थानो हागोन आरो जेब्ला अफिसियेल नटिस फैगोन अब्ला नोंथांमोना गाहायाव फैनानै बेयाव नटिफिकेसन नायनो हागोन आरो दायो गोदाननि जेबो फैयाखै आरो जेब्ला एप्लाइ जागोन नोंथांमोना आपडेटखौ होखागोन। जेब्ला एप्लाइ जागोन अब्ला नोंथांमोना नटिस मोनखागोन। बेनिफ्राय हानायसेबां नोंथांमोना थाबनो आपडेटखौ होनो नाजागोन आरो थ' बेनि सोमोन्दै लोगोफोर ग्रेड 4 साख्रि ओंखारगोन रेभिनिउ डिपार्टमेन्टआव सार्कोल अफिसाव। नोंथांमोना बे पस्टआ जागोन पियन, चौकिदार, सुइपार। नोंथांमोना बेफोरबायदि टाइपनि पस्टआव एप्लाइ खालामनो हागोन। लोगोसे ड्राइभारबो थागोन। नोंथांमोना जायफोरा LMB लाइसेन्स दङ नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हागोन आरो नाथाय एप्लाइआ अनलाइन जागोन आरो एग्जामा अफलाइन जायो। दा बेनि सोमोन्दै लोगोफोर नोंथांमोना मोजां मोनदोंमोन लाइक खालामदो, कमेन्ट खालामदो, गोदानै फैदोंबा चेनेलाव साबस्क्राइब खालामदो। बेबायदि आपडेटखौ मोनबाय थागोन लोगोफोर आरो साख्रिया जेब्ला एप्लाइआ जागोन अब्ला नोंथांमोननो थाबैनो नटिसखौ होगोन। स' लोगोफोर बेनि सोमोन्दै आपडेटआ